जों सिनायबो मोना गावलायनायखौ नुवा जों माने रायजोआ ज' जानायाव थैनायखौसो जों नुदों आरो जों जेबो मिथिया आरो जों जेबो मिथिस्राया आरो इसिबां पावार सरकारा आखायाव दङ आरो बे पाब्लिकनाव मानो बिदि खालामखोथाय। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जों मोनसे जाथायनि सायाव खोथा सावरायगोन। बे जाथायानो जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बा आसामनि बा बिटिआरनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गिथाव बाथाव मोनसे जाथाय जादों। बे जाथायानो जाहैबाय गावलायनाय जाथाय आरो बे गावलायनाय जाथायाव सासे बर' सुबुङा जिउ गोमादों बा थैदों। अब्ला जों बे टपिकनि सायावनो खोथा सावरायगोन। गिबियाव नोंथांमोना जाय बिथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो गोसो दं साबस्क्राइब खालामदो। जुदि बे भिडिअखौ लाइक खालामनो गोसो दं लाइक खालामबानो जाबाय। अब्ला लोगोफोर, बे जाथायानो जादों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दैफां ओनसोलाव जोबोर गिथाव बाथाव जाथाय। बेबायदि जाथायखौ जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबाव सम जायोमोन खोनायाखैमोन, नाथाय आरोबाव नै खोनाफिनलायबाय बायदि जाथाय। सासे सिखाव माने बिनि मुङानो जाहैबाय किनाराम बर'। बे किनाराम बर'आ माने गोबां केस बेखौ दरसेल' रायजोनि पुलिसफोरा नागिराखैमोन, गुबुन गुबुन रायजोफोरनि पुलिसाबो बेखौ नागिरदोंमोन। नाथाय जोबथायाव मैयाहाय दैफां ओनसोलाव गावथारजाबाय। किनाराम बर'आबो पुलिसनि सायाव फायारिं खालामदोंमोननो। बे समावनो बे जाथाया जादों आरो दा बे जाथायनि सायाव गोबां दैदेनगिरिफ्राबो बाथ्रा बुंदों। सोरबा सोरबा आयेननि बायदि साजा मोननांगौ होनना बुंदों, सोरबा सोरबा गावथारद्रायनामोन होनना बुंदों। दा बे जाथायनि सायाव गोबाङानो दुखु मोननाय फोरमायदों आरो गोबाङानो मोजांबो मोनदों। मानोना किनाराम बर'आ सासे सिखावमोन, नाथाय बिनि निउसफोरा फैयाखैमोन सिगांहाय। बेखौ नागिरनाय मानायनि बिनि निउस फैयाखैमोन, नाथाय जोबथायाव जेब्ला गावथारजाबाय अब्लासो बिनि मुङा सोराङाव फैबाय। बे किनाराम बर'आ गोबां सिखावमोन, माने सिखाव खावनाय केसाव लोब्बा दंमोन आरो बेनिफ्राय पिस्तलबो बोखांनो हादों। किनाराम बर'खौ मोनसे न'खराव बा गामियाव गावथारदों आरो किनाराम बर'आबो पिस्तलखौ बनानै गावदोंमोन। ओमफ्राय बे जाथायाव सानै पुलिसाबो जोखोम जादों। बे निउसनि बाथ्रा निउसाव होदों। सानै पुलिसाबो बे जाथायाव जोखोम जादों। दा बिसोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो बे जाथायखौ लानानै रायजो राजाफ्राबो जेबो मिथिया होनना बुंदों। माखासे क्लिप दं, बेखौ नायबा नोंथांमोना बुजिगोन। आरो बे किनाराम बर'आ सोरमोन मामोन बेखौ बांसिन मानसियानो सिनायामोन। मानोना बे बिदि एफाग्राब खोनाफेरि सिखावमोन आरोना, नाथाय बे पुलिसनि मेगनाव गोबां मस्ट वान्टेड सिखावमोन। होनबाय थादों आरो दा जोंनि न'आवसो नोंसोर मानो बिदि खालामखो सार होनना बुंदोंमोन। बिसोरो नोंसोरो जेबो गिनाङा, जों सिखाव मोनदों जों सिखाव गावदों होनना बुंदों आरो बिसोर बिदिसो बुंदों आरो बेयावनो जोब्बाय आरो। गामिनियाबो मिथियालै, उनाव ज' ज'सो फैदों। अयनाय खालामलांदों आरो बिसोर जोंनि न'फ्राव। सरकारा जे इसिबां पावार दङ, बे मालायनि न'आव मानो बे खालामनांगौ, बे बहुत आसरित न'खर। बे पुलिसफ्रानो गावसोरनो माबा खालामना गालांदोंलै सिन, गावसोर गावनायानो। बेबायदि आरो बेसेनो। समाज बेरेखा खामानि मावनाय मानसिफोरखौथ' जों लाय होनो हाया, बे थिगानो। बिथांमोननि सायाव आयेननि बेब'स्थाखौथ' लानांगोन। जायफोरखौ हायो बुजायनानै मोजां लामायाव लाबोनो नाजानांगोन आरो जायफोरखौ बुजायसोबा हाया बिथांमोनखौ आयेन मथे बेब'स्था खालामनो गोनां जागोन। थेवबो जिउ जोबथालायनाय बिदि साजा होनाया बारा थिग जाया। अबयस्से बेवहाय जुदि जायफोरनि सायाव एक्सन लानाय जादों बिथांमोना आर्मस हाथियार दैदोंमोन होननानै मोनसे खोथा ओंखारदों, बेसेबां सैथो बेखौ मिथिला। दा हाथियार दैयोबाथ' हाथियारनि काउन्टारा जाखागोन, बेखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया। बेनिखायनो जेसेबां हायो आयेननि बेंखननि गेजेराव बिथांमोनखौ बेब'स्था लायोबा जों बेखौ लुबैयो। जिहेतु जोंनि देशआ गणतान्त्रिक देश, नन भायलेन्ट देश, बेनिखायनो नन भायलेन्ट मिन्सजों गणतान्त्रिक प्रक्रियाजों जायफोर आयेन बेरेखा मावनाय बिथांमोनखौ आयेननि बेब'स्थानि गेजेरजों बेब'स्था लाबोनायनि बेब'स्था खालामबा बेखौ मोजां। खिन्थु अगयता जुदि सोरबा हाथियार दैनानै जुदि एन्टि ससियेल खामानि मावदों बिथांमोननि सायाव आयेन हाथियारनि काउन्टाराथ' जाखागोन। खारन बे सिगाङावबो जाबोदों, हयथ' इन फिउचार बे जालांगोन जुदि जोंनि समाज बेरेखा सुबुंफ्रा जुदि हाथियार दैयो बिनि काउन्टारखौ गभर्नमेन्टनिफ्राय प्रशासन साइडनिफ्राय हाथियारजों। नोंथांमोना माखासे भिडिअखौ नुखांबाय जानांगौ। नोंथांमोना बे भिडिअनि सायाव आरो बे गावथारनायनि सायाव मा बुंनो सानो? जुदि माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आंथ' बेखौनो बुंनो सानो, जुदि सिखाव मारबाथाय एसे साजा नांगौमोन, आयेननि बायदि साजा नांगौमोन। आरो बे किनाराम बर'आ पुलिसखौ गावदोंबाथ' बेखौथ' आं जेबो बुंनो रोंला। दा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।